खाफांनि ताखुकताय बुखुकसं तिप्रा सरक तंकसं तंनाय लुकरक टिटिएडिसि खुमलुं बिसिंगो बेलेखनो कतर जों जालांगै तंखा नरकनो आपडेट फुनुंनानि बागै नकबर निउज हायनाहाय नौनि बुसकांगो फाजाक बोबाग्रानि महाराजानि हा हनै जों तंलाजा जाव आसावै अबाहानो ताबुक जागा तंमानि बिसिंगनो ताबुक लुकरक तंकसं तंनाय लुकरक बरकनि तंथाय जागा गरैनि बागै अर टिटिएडिसि खुमलुं बिसिंगो तंफाजा जाखा बरक बेबसा बानि खलायै अरनो चाय नंगै बुसा बुतैनो परिवै रोंनो ग्रगत लाङै तंलाजा जाव इनके कथमा बौनि कथमा बबो हायंखा मियानि सालो अर सीपीएम रंनि पार्टी ऑफिस दरजा बाय खलायै वाखाक जाखा तामनि बागै रायजा सायातै ओ बिसिंगो तंमानि बागै अबो हायके नोटिस रफायमानो हनै ओ तंकसं तंनाय लुकरक सायखनारका बरक कुतुलमानो हनै बरक ताबो किरि जागै तंखा बबो हायके किरि जाखा बौनि खुक्तैसं ताबो ककलाम सालायनाय नरक नायदों बबो हायंखा मियानि माने सालो मिया खायतो जे उरो पार्टी ऑफिस सबानो फायमानि 10,000 खंताम खायै सबाय फायमानि जोंबो नक गोलै तंखा किरिमा खायतो मिया हरो थुइबो मुदे जाया जाय बतर लाया मा हायदों तंखा बसाबति बतंबा मताय सालैदा मातनो सिदा मा खायगे अर मारा मातनो मा मातावया नै गांगाय सिन बसातो बरि माने अदेक मदेखु नक बारा बतंग माया नक बारा तंनानि बरां पैसा करै हिंकाय तै बुइ हायके बो रां पैसा गनांगो बसाबतिनो परितो माया बुइ रां पैसा तंखा हांगला सिं तिके बुइ बेबो हजातो नाया बुइ बा साजं नाया अरो थोदे हनजां नाया बुइ के सिमो सुख सुबिदा के तंमा खमो रां पैसा तंखा हांगाय रां पैसा करै बागै सिंतिं मा तंगो सिंबो के सनो सरकारबो के नायख्लाय नांथों नायफायथों सिंनो फायै सापायथों सिंनो जनो हटाते कोतो लहै सिं बर थानानि सिं तंथाय करै पाराबो न हामियां बायखा किजिक बायखा गो बायखा इंगा ताइसि सिं बसारावनो बो उन्नति खायतारनो निजे बम मा परिया इंगा बसारावनो बरो उन्नति खायतारनो नै सिंरो फायो आनबो बसाबते चलाय सिखौ क्लास रगलो परि तंबो रुंनो ग्रग आनबो सको जोंगा सिक्स आरो के बसलाव गायंको तेनो रांबो सको बागे ते समबा कांगो रम परि माया हाय कोसा कनो साफाया से कन तंगसो काम ख सालाय तंला जन एको बसाय बो काम खाय न कोसो के साय तंगो नि बुमो आन बुमो गमरि त दे बरमा तिप्रा सरंनि कथमा तालिखा बबो हायके साबो मकलि मुक्ति हुसानाय नरक नायदनाय बोबाग्रा महाराजानि राजानि हाव तंतै मुक्ति क्लाय तंगो खाखलामनि थै मकलनि मुक्ति आबनो साबो हुसानाय नरक नायदनाय आबनो ताबुक नरक न फुनुगै तंगो चिनि तिप्रा सा तंकसं तंनाय बररक बेबाकनो ताबुक जोंजाल क्लाय तंनानि नांखा अबहाय रों सोरंग्रै तंजाजाव बुसाबुति रगनो कल कतर खलायनानि बागै अबहायके तंथानिओ ताबुक कुतुलनानि नांगै तंखा अ टिटिएडिसि खुमलुं बिसिंनि जों ताबुक खानहाय खोनालायनाय चिनि काकिबाय नोंले बबो हाय एंखा मियानि सालनि आं खायाबरि किरिमानि आट कासान बुसुक बुरै ससाइरो ओइ नाना अ नायना बरक फायो नि साव फाय आं सरि कस्ट मखरो फालै बसार सागर जागियर जागलुम त साजु लुमिस दङ कोनी अरु ताम दागर सबां तंग फाय बुइ ससावो साफाय अ नाना फास फायग्रा दि माने गुनु ग्रां खाना उमायो साव कगलाय फाय सलाय फायगा तम खसा काइन बुरुमा बाजे फायगा आं बुसिंनै मिनांखाय जे साइज माले आने गान्तेरो लिलाक तंग मिखा न कदर लिलाक मिखा गान बसायबा रियाव एं सें हिमदों तंग गाय तामो जुम ए कक्ता सार इनि नुबो गाम किरि माने बिसोर किरि सुका उलखाय नं गान्तेरो सबायना कासि बायदि उन माने न नखि नदि जों आतै माने नस्तं थाखाय नं दाबि जाबा माया नगनि उसारखाय तंबाय दिखि नंगाबा जि नग नागदा फायलांबाय सिनो नां किरि सुका बिसोरा जातर पदे वान सुजक तिं खां मुक्तिरो फायगा काबिसि मा तंसु चायो ततर थालिया माइतं बियाम थमिके साइज मालिया बर तंखाजक जांखा खिजाक जांखा साइज मालिया खादा कलिका बखर कलिका साइज मालिया आं आतिखाय किरि सुका मियावबो आतिखाय ताखाय जों अरन कुतुल थांदि हिनो कुतुल नांनाय हिनै खोनावो साप्ताकाय सान बिसि कुतुल थांना नांनाय फुजोंगाय जों बजा कुतुल थानानि जिन सागर आं पुसाबो गरै आं मखरो फालैसि जाय दंजाव गाय बर कुतुल थाना आन बसा साराबो गरै बुद्धि साबलाय फानसि बर गरै आन बसाय दंमाबो अचल अवस्था चललिया
yang batin solia ya kung bah ya bisma ham ya ti ti sang iu isuk bas karo mu khi phali sa o bo he duan butang ma ya duan bu krei am bang no ik mu ti ma tong ga jing no or bo thal ban khip si to ang khai kutur ma ya sang khai or ma tong nai borok bo thar ga ang jing mohra raja ni haun jing tong bole jing he borok kutur thanai ba sin ba kun man thai kri da jing bo bu di bole jing baire ni borok ya bole jing bangladesh ni borok ya bole jing o hani borok bole tirpura ni borok bole jing edison jing be edison borok bala jing bo bu di bala jing khai borok kutur thangnai jing no je kono ব্যবস্থা khai mari nai jing bu subu satoi porasona khai ang birsi thina ka sui tongkha tai bisunu ma tongsinai asani bana ni busukno jani am susong ki sepana o khai galangan nang mukhro phale ati kheno dina batori manu dina batori me khai an busuk sok nang him be ka boi o hakolo nang khasi pori din nang sai ka sarai tong tabu anor ang bor thangani an busuk sok nang bisuk lang tam ka tunani asang na ku je kunu ব্যবস্থা khai mari nai sorkar rok ang asu siza yang bu he porasona bu kare jani man mani ang khai tong ga jaw mukhi ma khai phole amsi mutin gai ta bor tong bor sana ni chung Nini kisah sini mongro sini. ani bu khai mongol kilos mi de broma ani kami gai khoi goilampur Koi Kolanpur. Oma hake hakchal mani phai titi disi khumlungo thai jaga. Oba hake no busabutai no porirei rungnog rogo. Kolok kotor khlanyani hene imang no goitong mani. O imang sabo seplenai. Abon rok nasik danai. Wan chuginai de hapang je achu goitong nai rok. Tiprasa tongkol songboro rok mokli muktui kalai tong bakia jotono machaya manangya thui muktui thangya busabutai no borok chari kharei totra thangri maya borok ajimung kemaui tong bakia tabuk boma ke sanai boba ke tongnai busabutai boba ke porirnai borongni tongthai sep kaham kri hingke जों ताबो काकानि खुक्तिबो जों खोनालायनो काकानि बुं किसा साइ खोनालाय अनि बुं सुनिल ले बरमा मियानि पार्टी मंग रो बो हाइरो मियानि पार्टी मंग kai ताबो पार्टी अफिस बाय गाना नानि नक kai पार्टी अफिस सबाय फाक्या kai no आनाबो बरक फानि रन साउन्डर अ नौनि बरक ब्यां थां kai आंगो रखै तमन kai नौनि नखर दिनि साउ kai नौनि नखका आं नखर का kai नखता तंगदि पार्टी अफिस सबाय नि नंगरो अरगो नगरो बाय मानो आबो हायनि साउ kai दाचे थिखासे kai नखर का kai मानि र kai ब्यां तलां मान सांग ताबो kai no नि मानि न्यो खाकसा खादि ना बायरे तिखला दिन साउ kai कुनु नगरो बाय थांपन दाबि मानि आहाय kokta kai नां हिंगा नोंले मानैनो खाकसा द खायया न खाकसा खायया मानैनो खयचांबो हांगा गान्ति खायच बरनो सुकुरु हिकारि मागना थांनो तिनो आबो आं बिसिं सुकुरुका kai no ताबो रमदि ए मो राजानि हा दु एदिसि राजानि हा मो आंगा आंगागि पुइला फाइफोरबा बो बसापति परिनो नि और 5 मिनिट 10 बसर गाय दंता kai no आने बसारनो परिनानि ता फाइमबा आइनो मखैथों थाखैथों दुंमालि बाजाराव फालै आरि खैनो परिलाय सालाय दंमोन जों आंगा बाक्यं सय ताबो आटकासा जे मिया सामानि सापता कासेनि बिसिङो नौ नोटिसिनाय नराव नकुतुलि माथाना हेककता आंगा मो राजानि हा हले आं राजानि हा नि जान बखाबाय तां तंफैमोन आं तारले कुतुलनाय दे आंले ताबोरै कुतुल थानायबा आंगा न आनो कुतुलदि माने न आं ता बियासि थांनाय अमसि न कमसा हा नि दंबा आके न ताबो आबोनो एदिसि हाबां संरक फायै नायफायै कोन जागाफां बेबस्था खायरे खायचो थानो नांनायता आंका आबोनि सारा आंकाय थाङै माया अरन थेके थैजोंनि मा दंनायता हाय नाखावरन थैजों ताइ बरले थानायबा ताइ नक्सि क्रिंकाय हयतो अन्य जागा आनि जागा दङ अन्य जागा आनि नक दङ हयतो रां दङ ताङै थानानै बाय थानो आबो मानो आंका आबो बानि करै आंकाय आनि भयस मथा मथि एचो ताक 7 बছর काय तुंका आं ताबो बसाबति बयको बसा मासा तंगनि बुरि बसा आबो काय बरि पाका गाय को अ आबरो काय बरजाकबा गाय ताबो जों बुरिसि बुरान दंगता नोंले तम खायसै दं निको आं उंगो तेलामुरा रको मखितुनो ना हारो जरायना रको ना हारो आयांगो तैजो रको ना हारो काय आं दुमालि बाजार फालि चाय दंगता आ बिसिं नगरखे गलाय माता आबो एदि साहा फंनो मा कयु तामखाय माने ए जोंनो व्यवस्था खाय रेखेबा सावरदांगाय मतो सापता खायसनि बिसिं जाति हिन दंबा बदिनो जानो फाय कुतुलि न नोटिस फैनो आंका आबोनि साका बरक एदिसि हाबां रक फायै जोंनो व्यवस्था खायबा आबका हामजाखौता कयुता हामबाय न हामबाय अबहान्य मियानि सालो जे पार्टी अफिस जे सोबाय थानिवो
bini nok khungsa sebai ma kibika bo khungsa nok snamnani thangka hangka busuk jora tui kosto na nang samung khai sanai tiprasa tongko song borok jadi sanai samung da khlainai nok da tangnai nok khungsa tangnani salbusung nang norok no saimano ereng obahke nok sebai ma kibika borokni nok ganao bokhogui tongmani nogui abono tongko song borokni obahke talika hamya जों ताबो खानि हाय बखुंनि खुक्तै जों खोनालायनाय बनि खुक्तै तामसाबो नोंले बबो हायके तंखा मियानि सालो मिया हिंके आं बबला किरि सुका तामनि हिंके सिनि को पार्टी ऑफिस न गाना नबला न हिंके जों किरि लायै से बखाबे तामनि के दुब गै तंसो हिंके जेरे रक न फाइदि जों को सिनि न गाना से हिंके बा न रक से कलै तंबाय खाव रक दा तेबो हिंको इ फाइबे न बिल्डिं रक सका का हिंके बा कागै उरि दा फाइबे न जों नग मिया सापुं जे बरक रक खाइजाक जरते कै जों तामनि हिंके जों नग मा हाबिया अ बुफां तला खालायो न जों अ जे बरक अ सोबाय तंमानि अ पार्टी ऑफिस सोबाय तंमानि न जों नासिगै नाहारायै बोसारक दै अब हाके नासिगलाय मा तंखा न किरि करक खालायै नग हाबके बा नग दर खायै ल अंको ओइ तंगो हंगाय कलयै तंगो हंगाय किरि बेले गाना हंगाय बा कलाय दा फाइनो कागै दा फाइनो रे दा फाइनो हनै जों किरि मान बागै जों नग हाबरक अब हाके बेले के किरि लाजाक जों मियाव हिंके मियानि सालो जों ताबो किरियो तंखो तामनि हिंके जों अरनि मा कुतुलनाय जि हिने खनाय तंगो हंगाय जों तामनि हिंके जों अर बोसाबोतै परे नानि हिने फाइमा बा हंगाय अ बोसाबोतै बजागा तंगै जों परिरिनाय जों रां फैसाबो करै चलिया जुगिया नि बागै जों तंनानि जागा जों न व्यवस्था खारि तुं देश जागा फानो जों तंगै बोसाना परि ओइ त तारंना नांबले हंगाय जों बारा रक तंना हंगाय बो जों आ बारा जुदि तंगै माखाय जों सिनि बोसारक न स्कुल का हाम प्राइवेट स्कुल लगन परिरि तनि मा खामो जों चलिया नि बागै न अब हायखेलायै जों इको सरकारनि जागाव खलायै जों जे अर फानो परि लायै जों कष्ट मस्त खाबाय परि ओइ बोसाबोतै न लारि दा तालां मान अब हायखे जों वान सक लायै इको तंफायलाय जाव जतर जों इको पाल खलायै न जों अर पारा खालाय तन जाखा हंगाय अब जों अरनि मा कुतुलानो हंगाय जों न व्यवस्था खायरि थुं जे खानि पानो सिनि तंथायबो नांबले जों बोसारक परि ओइ तालांनानि बो हंगाय रां फैसारक बो करै हंगाय जों ताबो खटर जे कुतुल थाना हंके जिन जों बबा हायके कुतुलनानि अब बलाय वाना लायजा किरिजाक जों ताबो कब हायंलाय तंगो ता नरकले बिसि बोसो काका जों हिंके को 4-5 बोसोरक दं खोना हंगाय तै सिन सेलाय सिगां गोबां मानो दङ बर बा केबोबा 20 बोसोर केबोबा 10 बोसोर केबोबा 7 बोसोर केबो 8 बोसोर अब हायंलाय जे बर सिन सेलाय सिगां दंफायनाय र आनि सिनमु हंगाय आनि हंगे मुसमी हंगाय आन बारानि बुं हंगे बागलाबारि खाबनि ताखुक ताइ बुखुक चंग अबहान्य टिटिएडिस खुमलुं बिसिं फरेस्ट बाय और सिनि सेन्टिगेट खुमलुं ओ गानारोनो सिनि तिप्रासारक तंकसं बररक तंगलाजा जाओ जतनो व्यवसाय बानि खलायै बुसाबुति रंनो परिरि तंजा जाओ आबनि यागलो ताबुक आसुमसान नबार कतर फ्लायै रिरिखा नक मा सेनाय हा तंथायनंनि ग्रै अर नै साय तंफैबाय क्या बरक कुतुलनाय मकलनि मक्तै खलायजाक जतनो तिप्रासारक तंकसं बररक आबनि तंथाय नरक व्यवस्था खाइमारनाय हंके बरक कुतुलनाय हायकोबा अरनो थैनाय दरजा बायबोनि कक साइखनरका अरनि लुकरक नरक नाय बबो हायंजाखा तिनिनि खुमलुं बिसिंनि टिटिएडिसि खुमलुं बिसिंनि जे नरकनो आपडेट फुनुमानि नरक कमेन्टै साहदे नरक न नाय तंनाय रंनो जतनो खुलुमका हामबाय।